सुदेम नोंखौ बे जेनाव बानांगौबा आंनो मानसिनिखौनो नाङा आखालि नुदोंमोन ना नैजिबा रोजानि सना मोनाब्ला आं जेबो खामानि मावा होननानै जर्दा आदा बिनानाव नों मानो सानफ्रामबो ओंखाम जाया दै लोङा निसा जिरादजोंल' दिन थांखो आदा नोंखौ जेबो खर' दाजासै बिनानाव आदा बम्बाय आदै नों मिथियासैलाय सा माखौ दिनै हरनिफ्रायनो नोंनि बिसि जरनानि लोमजानाय मा मानसियाबो हामबाय गथ'आबो हौवासा हे गसाय जोंखौ मिलायनानै जाहोफिनदो औ हौवासा गथ'आबो नोंबायदि सख' बख'थारलाय लाइजाम दंमोनलै लाइजाम जोंनिबो दं गैया गैयानो एपइन्टमेन्ट लेटार एग्रिकालचार अफिसनिफ्राय mana mana bung sir जायखिया नाया थांनायसाय जागोन sir mana bung sir नोङो दायो बेखौ टाइप खालामजोबदो गाबोन अखानायब्लानो हेड अफिससिम दैथायहरनोसै खोनाबाय जागोन sir apa senda? Ayun lay, dilay, ayun lay, lay, nga, nga, apa lay? Bisa, mai, panggil sa. Halay, bisa dia? Ayah, kau benci. Betul siapa? Halay. Nè cô, không là lên gì? Đến làm gì? Vâng, cuman jom lưng Ang di ba kabun? Din ba jom hoka dia fa? अन्थाव बाथौ फिसानि बुंनायखौ एसेबो खोमा होथाला नों दिनैनिफ्राय दालोंसै नुबाय जोंना फिसाया बेसेदि सना आं लोंला फिसा फै आंनि खाथियाव आंनि बिखायाव फै फिसा ओइ फिसा ओइ फिसा डिउटियाव बिनानाव नों दिनै दा थांसै आदा सासे एग्रिकालचार अफिसार जालायनानैबो नों बिदि जौ लोंनानै थाङोब्ला समाजा नोंखौ मिनिगोन आदा नोंसोर दुखु दाख्ला बिनानाव आङो सहैब्लानो जाबाय गेवलां बिबारा माब्लाबानो सिरिलांबाय गोदान बिफाङाव गेवलां बिबारा माब्लाबानो बारफिनबाय रैसुमै मोसा बोरायनि बिनानावखौ दिनै खाथियालाबो खावनो थियारि नै मोसा बोरायनि दै लोंनो समा जाबाय नोंगौथ' बे सुदेमानो लामाया हगार हगारनो मोसा बोराया दिनै जेसेखियाव नों जरनानि बदलै रैसुमैखौ हरगोन
아다, 아가네, 새로 당진도. 앞뒤로 좀.
जिउनि लोगोनि जोबनाय नङा दैमुदा जाफुंजोबगोन रजे नोंनि साननाया गासैबो फारि फारि नेनानैनो दं रजे नोंखौ मोननायनि फुं बेलासि जिउनि लांगोनायाव जाफुंजोबगोन रजे नोंनि साननाया गासैबो फारि फारि नेनानैनो दं रजे नोंखौ मोननायनि फुं बेलासि जिउनि लांगोनायाव ला मा मा जाखो रैसुमै आवसाव गथ'आ जेबो जायाखै आयै गावदों सोर बिलाय मालाबा सोरबो मिन्थिया आङो आयै नोंखौ लोगो मोननाय मानसिखौनो लाजियाखै बियो मोजां मानसि नङा फिसा नोंखायनो दिनै थागोन आं नाथाय गोसोआव लाखा नोंनाव मोनथिनांगौबा आफाखौनो हाबा लागोन आङो आयै आंनिब्ला बियो जोबोद मोजां मानसि पेन्ट्राया रानदों नोंसोर आं रोङालै आंनि आफाखौबो थांदों खोन्थागोन होमबासो आं गासैबो रोंगोन नों बिदि दासान फिसा नोंहाया बुङायै आंनि आफाखौ नांगौ नोंहाया गोजानाव साख्रि लायदों फिसा माब्ला फैयो आयै आबै माथो दाबो फैया सुटि मोनबानो फैगोन फिसा नोंथाङा नोंनो पेन गोदान गस्ला गोदान गासिबो लानानै फैजोबगोन आयै आयै फिसा जोंनि आबौदि जोबोद उनसुला जोंनि आबैयाबो गोजानाव साख्रि मावदों सोर आंखौ सुदेमोननि फिसा नोम्फा फैसादि बे जायगायावनो सामफ्रामबो फैबाय फिसा नों आंनि फिसाखौ आलो आलो खांलांदों मावलांदो जोंनि नंखाय जोंनि जारिमिनखौ नों मानो बिदि जाखो गोदो फिसा बुया जादो फैलाव आं जाखाया जन्ना नांला फैफेरा दानिया मा मोनजाबावनो नों नाङा जन्ना आंनो जेबो नाङा आं बिदिब्ला बाथ्राया माथो फैलाव नोंसोरनि दुखुआवनो
दिनै मुलुगनि सुबुङा बेसेबांबा दुखु दं दिनै आंबो सहायनो हायैयाव नोंसिनि गावस्रालायनायखौ नुनानै आंबो गोसोआव बेसेबांबा दुखु दं दिनै नोंसोरो बेबायदि गावस्रायालाबानो गोरोबलायनानै नंगौ फैलाव नोंनि बुंनाय रावा नंगौ नाथाय आं माब्रै आइगोन आंखौ दिनै थागोन आं नाथाय गोसोआव लाखा नोंनाव फैफिननांगौबा आफाखौनो हाबा लागोन आङो बुं जरना नोंसिनि मोजां मोनज्लायनाया दि एसेबां गोथारमोन दिनै बे एसेबां प्रसान्त लैथोमा बायदि गोथौ मोजां मोनज्लायनायखौ मानो थर बाला हामा बायदि सोमजिहोना लाखो सुदेमनि गोसोआ दि बेसेबां गोथार दिनै बे रावखौ आं होनाब्लाबो मुलुगनि मानसिया मिथिखागौ नंगौ फैलाव नंगौ बे आंनिनो गोरोन्थि नंगौ जरना दिनै बियो सासे एग्रिकालचारनि अफिसारब्लाबो नोंखौ बावनो हाया मा दिनै सुदेमा नोंखौ अननायनि मेगन मोदै फसरै फसरै ओंखाम जाया दै लोङा बेसेबांबा गिदिर बेरामाव गोग्लैसोनानै दङ मा नंगौ जरना गासिबो आंनिनो गोरोन्थि फैलाव नाथाय आं माबोरैबा फैलाव माबोरैबा मानसिनि जिउ लामायाव जालांनाय गोरोन्थिया सानसे नङा सानसे उन दाहा लाबोयो बियो नंगौ जरना नाथाय बे उन दाहायाव सानस्रिनो हायाब्ला खैफोदनि सिमाया फैयो नोंसोरो गोरोबफिनदो जरना नोंसोरो गोरोबफिनदो आरो आं थांदिनि ओइ गथ' नों धोनिराम माहाजोननि फिसौला नङासै नंगौ आं नोंफा लोमजानायखौ हस्पिटालाव नायासै आबौ आफाया गोजानावसो साख्रि मावदोंलै दा जाम्बा गथ' नोंफ्रा जोंनि दद्रागुरि गामिनि सुदेमसो आरमा आंखौ सुदेमनि फिसा नोंफा फैसानि बे जायगायावनो सानफ्रामबो फैबाय फिसा जोंसा नों फैबाय फिसा नों जेराव थायो आं बहाय थागोन आफा नों नोमानि बोसोनखौ लानानै देरदेलांदों फिसा आफा आंनि जिउआ बारा गोलाव गैला फिसा नों नङाब्ला आं सोलोंथाइ थाबोनांगौ आफा नोंफोर फिसा थागोन नोंसिनि लिबाय थाबाय बे आफा माथो लामायैनो बोरायथारबायलै आंलाय मालायनि हिनजाव नायै नायै
आंहासो बदायासो गोमालाय लांसिगोन नामा दालाय मैखौ सानायजों सियालासो नांदो अब्ला नों मालाबा दिनाव बारग'दोंब्लाबो दिनै आंनि आखाइनिफ्राय बारग'नायनि राहा जेबो गैया माला दंना दाबो नों लाजिबान दाबो माला दंना लेरहायनाय बिबारखौ बेरे सिखिरियाबो नायफिन 10,000 रांनि बान्थाखौ नोंखौ दिनै होगोन आयौ बिदिसो लावहुबासो नामाब्रा नोंसोरलाय आयथौ दासो आंनि साननाया हरै लांखो आयै फिरदो खालाला 수익을 한 거야. 열심히 한 거야. 신랑그 비도 흐름다. 오자. Bukan. जाने खरबाउदो मोसे गावनि खुगायाव हाबखानाय बेदरखौ मालाब्लाबो सावफ्लेफिना आइदै फाग्लि बोरनायाव 그만! 그래 하람자리야래 왔다 서그리래 No!
Pergi! Beranda! Silakan Pak. Maaf, Syah. Haram jada! Itu! Pergi semua. Ada apa lagi benda? Ya, Syah. Oh, sudah. Hello! Ikan di luar kolam anda boleh saja. Nun! Hello! Haram jada! Bersyukur ham kulit sufur ini don keluar ni sah. Muhabbatnya. Tambah kotor. Nampak ni jodoh gudi kami ni jemsar mak. Neng nemani busun kulanan ni. Kepe lebih bisa. Maka bangsa, kuda kan lagi ni. Đấy, Mana bisa? nhưng mà chưa có vụ nào khơi. Anda kan ini mana? Nampak ada dalam satu lagi ni. Nampak ada berapa ni? Orang ni. Nhưng thua đi chứ, áp phải chắc đi. Lalia phải. Tentang sah. Ni macam ni. Akhirnya aku mahu berapa kali sedang. Mai đến thua đi chứ. Tentang. Nó về thì là mà ra được chưa đâu. Mình chơi. Apa yang udah tanggun? Insan, Insan. Sana, sana. Kuni kaya bawa tu dia lama. Ini ni lama salah gaya. Oh, itu. Lama sih. Kau tu. Lama siap ni. Oh, berlek kau ber. Insan, Insan. Ada. Nanti aku baru mendengar apa? Sah. Amnuku tidak nukur ni. Aku aksai sah. Ini tangan, tapi gue tolak kak. Nunggu aku nak berapa? Aku pun hamil lagi. Zorna. Điều gì ada? Jangan sah. Mengemani online jeng tangannya tadu sah. Mình bị gì đâu không ada? Ang di bunga bla, maaf lah tu bunga di nana. Ada. Lindung menahan natai sanse. Natai. Anjini santai kau saya. Bawa zam bunda. Mana dengar dah? Ada. Mana suara ni? Bolehlah. Resmi neng sini ayah ha. Ada. Bolehlah. Mana? Resmi Ada. neng suruh saja mobil apa? Mana? Ada. Ada. Sedam. Jornasa. Jangan koran siang ni nani. Undahan ni orang yang kam di jana ni jiu ke mana bayi ni sah. Jorna. Dah hasil lagi ni ulang. Nanti kalian pulang mayo. Undahan ada macam. Aku ni
mahadapsa, ampun ni mahadapsa. 안 돼. 안 그래, Ampuni mahadapsa, ampuni mahadapsa. 맞아, 집에 뭐 공식이 그랬는데. 당신이 지금 안 맞아라고 잘안 그래, 누나. Kemana kamu sahabat? Ayah kamu kemana berjalan jauh? 누가는 파야되는 우리나 진짜. Phải, đừng cắt súng. Kami ni dah boleh, nggak boleh